सिङाव थानाय जे मोनसे जोंहा नेसनेल पार्क जाबाय। बे नेसनेल पार्कआ जाहैबाय सिखना जोहोलाव नेसनेल पार्क। दा बे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआ मोनसे एकदम जिब जुनारफोरजों बुंफबनाय। दा बेनिखायनो जोङो मोनसे मिथिहोनो लुबैनाया बेनो जे बिसमुरि टु सरलपारा थांनाय मोनसे जोंहा लामा दङ। बेवहाय सरलपारायाव मोनसे पिकनिक स्पट दङ। बे पिकनिक स्पटआवहाय गोबां मानसिफ्रा गावनि टाइमफोरखौ माने मोजां बेबायदि मोनसे बारहावा लाहैनो बा पिकनिक जाहैनो होननानै बेरायहैनाय मोनसे मोजां जायगा दङ। बेवहाय बेयाव थांनो थाखाय बे बिसमुरि टु सरलपारा बे लामाजोंनो थांनो गोनां जायो। दा बेवहाय जोङो जोंनि एनजिअआहाय गोबां बेबायदिनो लामानि आगदाजों बा आगसिजों जोङो बिफां गायगासिनो दङ। दा बे बिफां गायनाया जोंहा गोबाव सम सोलिबोबाय। दा बेवहाय जोङो नुनो मोनबाय जे माने बे लामाजोंहाय गोबां मानसिफ्रा गारि मथर लानानै थाङो आरो रावबो माने गावनि कन्ट्रल बायदि सालाया, माने बारा नांगौनि बारा सालायलांनानै माने थाङो आरोना जोङो नुयो। आरो अनेकखौ जोङो लाखिनानैबो बुङो, माने एसे कन्ट्रलावहाय सालाय होननानै, खिन्थु गोबांखौ जोङो बुंनो हाया। दा बेवहाय जोङो गोरोन्थिया बेल'नो, माने बेहाय गोबां जिब जुनार जाबाय, मालाबा मोख्रा बारस'यो, मालाबा बिदिनो बायदिसिना जिब जुनारफोर बारस'यो। बेवहाय जेन माबा मोनसे घटनाफोर जायोबा बे लामायाव बयबो मिथिगौ, बेवहाय नेटनिबो प्रब्लेम, नेट नाङा। घटनाफोर जानानै एक्सिडेन्टफोर जानानै थायोब्ला माने गाव गावनिनो बिराद साननो गोनांबो बे लामायाहाय। बेनिखायनो बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय जादों जे बयबो कन्ट्रलै जेन सालायो। आरो बेवहाय गोबां सिख्रिजों बुंफबनाय जोंनि बे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआ सिख्रिनि थाखायनो नामजादा। दा बे सिख्रिफोरखौबो जोङो अननांगोन। लामायाव बयबो जायफ्रा फैबाय बिसोर नुलाङो, माने बे सिख्रिफ्रा जमा जमा बानानै थायो, लामाफ्राव बानानै थायो। गोबां गारिजों हुख्रेमलांनायखौ जों नुबाय। गोबां बायदि रोखोमनि जातनि बाहाय सिख्रिफोर दङ। दा बे सिख्रिफोरखौबो बयबो अनलायलायाबा दिनै बेबायदि हुख्रेम लांजोबोबा बेबायदिनो लस आरोना, जोंनिनो थाखाय लस। माने गोबां जायगानि देश जुदि एसेबो अननाय गैयाबा जोंनिनो थाखाय लस आरोना। बेनिखायनो रायजो राजाफोर बयनिसिमबो खावलायनाय। आरो बे गोलाव लामा होननानै हान्थिनायावहाय गोबां माने जाग्रा मुवाफोर लाङो, दै बथलफोर लाङो, पेकेटनि बुस्थुफोर लाङो आरोना। दा बे पेकेटनि बुस्थुफोरखौबो जानानै दैफोरखौबो लोंनानै माने लामा जिं जिं साइड साइड गालाङो। आरो बियो बारजों ओरै ओरै जानानै माने लामाखौ लेथ्रा नुनायजों लोगोसे आरो बेबायदि माने जिब जुनारफ्राबो बे मेथाइफोरखौ जायोब्ला खस्थ' जायो आरोना। गोबां जिब जुनारफ्रा बयबो मिथिगौ बे मेथाइ पेकेटफ्रा, दानि मेथाइफ्रा गोदै गोबाबजों बुंफबनाय। दा बे गोदै गोबाबखौ जानायावनो जुदि माबेबा मै मासेया फैयोब्ला बेबो जोंनि नेसनेल पार्कनि थाखाय बिराद खहा जागोन। बबेबा मै बिमाया मानै फिसा गारबोनानै जुदि बे प्लास्टिकखौ जानानै थैनानै थायोबा बिनि मै फिसा मानैयाबो थैनो गोनां जागोन। मानोना बिमायानो गैलाबा फिसाया बोरै बासायनो आरोना। बेबायदिनो मैल' नङा, जोंहा गल्डेन लेंगुरा लामा सेर सेरनो गोबां बिदिनो जाग्रा फिथाइ माबा मोनसे मोनजागोन खोमा साननानै बे लामायाव फैयो। आरो बेफोरबायदिनो प्लास्टिक गोनां, मा होनो, संख्रि गोनां प्लास्टिकफोरखौ मोनजायो आरोना। बेबायदिनो जोङो गोबां माने जोङो माबाफ्रावबो मोननो हायो जाहैबाय, जोंनि टुरिस्टनि माबाफ्राव नायोब्ला मा होनो गोबां जिब जुनार बिदिनो प्लास्टिक जानानै थैनाय, बिदिनो माबा मोनसे पयजन मोनजानानै थैनाय, बेफोरखौ जों नुनो हायो। बेनिखायनो जों बयनिसिमबो खावलायनाय, जोङो जेन बयबो बे रुलफोरखौ मानिनानै सालायो आरोना। बे लामाखौ मोनब्ला, बे हाग्रानि लामाखौ जेन मोनोब्ला बयबो एसे कन्ट्रलाव सालायो। आरो दा गरम बोथोर जाबाय, बेहाय ओरै सरलपारायावहाय सोरमांगा बे दैयावहायनो दुगैनो बा थान्दा लानो बा बेरायग्लांनो फैयो। आरो गोबां माने बे गरम बोथोराव बांसिन जायो। आरो बे दानि देरफुनाय गथ' गथ' सेंग्रा फिसाफोरनि थाखायबो मोनसे खावलायनाय बेनो जेन बयबो बांद्राय स्पिडआव फैया, जेन गाव गावनि बिमा बिफानि जे माने मोनसे थांखिखौबो जेन लानानै मोजां जेन सालायो। बयबो दानि आजिखालिनि बिमा बिफाफ्रा माने सासे बा सानैल' फिसा खाङोना, गाव गावनि फिसाफोरखौ ओरैनो हगारनो बा नस्थ' जाजानो बायो। दा बिमा बिफानि थांखिखौ मिथियाजासे जोंनि फिसाफ्रा माने एकदम माबा मोनसे जाग्रा मुवा बा लोंग्रा मुवा लानानै एकदम स्पिडआव फैयो। माबा मोनसे एक्सिडेन्ट जानानै थैयोबा सोरनि खहा, बिमा बिफानि खहा ना। बेनिखायनो खावलायनाय जे फिसाफोरनि सायावबो जेन उन्दैफ्राबो मोजाङै सालायो, बेखौनो खावलायनाय थाबाय। आरो बे प्लास्टिक बुस्थुफोरखौबो जेन'बा जेरै जादों ओरै गाव गावनि प्लास्टिकफ्रावनो सोफिननानै गारिफ्रावनो लांफाफिनो, बेखौ गुरैयै खावलायनाय जाबाय आरोना। जोंनि बे सिखनाझार माल्टिपार्पस कपारेटिभ ससाइटि एनजिअ जानानै जोंनिसिम बेखौनो गुरैयै खावलायनाय जाबाय। स' नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायना बुजिजोबखाबाय जानांगौ। Thank you भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय।